बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। आसाम पुलिसनिफ्राय बिग आपडेट सफैबाय जे सिमा मोनसे आपडेट होबाय जे प्रेस मिटनि गेजेरजों दिनैहाय गोबां नोंथांमोना खोनादों जानांगौ आरो खायसे खोनायाखै। बिदिब्ला एबिइउबि कनस्टेबल कमान्डो बेनिफ्राय एसआइ जाय नोंथांमोना नेगासिनो दंमोन। भिडिअखौ जोबजासिम नायदो। आं रिसेन्टलि मोनसे भिडिअ होदोंमोन आसाम पुलिसाव हमना ला 4000 निफ्राय 5000 गेजेराव भेकेन्सि फैगोन होननानै। दा फाइनालि मोनसे बिग पजिटिभ आपडेट फैबाय जे नोंथांमोननि एप्लाइ डेट एबा नोंथांमोननि अफिसियेल नोटिफिकेसन माब्ला ओंखारगोन बेनि सायाव मोनसे आपडेट फैबाय। लोगोफोर जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट मोनबाय थानो आरो लोगोसे गभर्नमेन्ट स्किम्सनि बागैबो नोंथांमोना आपडेट मोननो हागोन। दा लोगोफोर नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालाम जाय रेडि जाबाय आसाम पुलिसनि 4000 भेकेन्सियाव रिलि होनो। नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालामनो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दायो लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो दायो अफिसियेल नोटिफिकेसन ओंखारथ'वाखै। मोनसे सिमा मोनसे आपडेट होदों प्रेस मिटनि गेजेरजों दिनैहाय मोनसे जोंहा एपइन्टमेन्ट लेटार राननाय हाबाफारि दङमोन। बेनि गेजेराव 514 भेकेन्सि एडिआरइआव थालांनायफोरखौहाय दिनैहाय एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जाबाय। बेयाव बिथाङा बिबुंथि लाखिदों जे नोंथांमोननि 4000 भेकेन्सिया दङनो एबा फैथारसिगोन। बेनो जाबाय सेप्तेम्बरनि लास्ट उइक नङाबा मेक्सिमाम अक्ट'बरनि फार्स्ट उइकआव होनना बुंदों। जायखिजाया सेप्तेम्बरनिफ्राय अक्ट'बरनि गेजेराव नोंथांमोना मोनमारसिगोन। बेनो जाबाय आसाम पुलिसाव 4000 भेकेन्सिया लांदां जाना दं होननानै बिथांमोना बुंबाय। बिदिब्ला थाबैनो अफिसियेल नोटिफिकेसन मोनसिगोन आरो बेयाव नोंथांमोननि मिनिमाम फरायनाया जाबाय 10 पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना कमान्ड'आव हागोन आरो लोगोसे नोंथांमोना कनस्टेबलाव हागोन। बेनो जाबाय एबि पस्टआव। एबि पस्टआव हागोन आरो जायफ्रा इउबि पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना एचएस पास खालामनांगोन लोगोसे डिग्री पास खालामनांगोन अब्लानो नोंथांमोना खालामनो हागोन। आरो जायफ्रा एबि नोंथांमोननि कनस्टेबल बेनिफ्राय इउबि कनस्टेबल आरो एसआइआव खालामनो सानदों अब्ला नोंथांमोनाहाय मा खालामनांगोन बेनो जाबाय डिग्री पास खालामनांगोन अब्लानो गासैबो पस्टआव नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हायो। बाथ्रा जाबाय जाय डिग्री पास बे गासैबो पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन जुदि 18 निफ्राय 30 इयार्ससिम दङबा नोंथांमोनाहाय एबि इउबि कनस्टेबल एसआइआव हागोन। नाथाय कमान्ड' खालामनोबा 18 निफ्राय 26 इयार्ससिम नोंथांमोनाहाय एलिजिबल जागोन एसटि पस्टआव। लोगोफोर बे आपडेटखौ सोर होदों बबेयाव होदों नोंथांमोना माखासे ससे भिडिअ क्लिप दिन्थिगोन नोंथांमोना नायबानो जाबाय। बेनिफ्राय बयबो रेडि जादो आसाम पुलिसाव साख्रि लानो एबा नोंथांमोननि प्रेक्टिसा मोजां जादोंबा नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालामदो। बेनो जाबाय अक्ट'बराव नोंथांमोना लास्ट डेट मोनगोन। बेनिफ्राय नभेम्बर बेनिफ्राय डिसेम्बराव जानायनि चान्सआ दंखायो नोंथांमोननि रिलिया। पुलिसर 4000 एडभार्टाइज मोर रेडी हो आछे सर এই মাহতে দি দিম। देन बेनिफ्राय नोंथांमोना 00 भेकेन्सि मोनदों नालाय बेनो जाबाय 2024 नि मार्चनि 31 सिम नोंथांमोना रिजाल्ट मोनहैगोन नालाय बेखायनो थाबैनो नोंथांमोननि रिलिया जागोन। बेखायनो फुल प्रेक्टिसाव थाखादो आरो बयबो नोंथांमोना जाहाथे फिन खनसेबाव इन्टारभिउ होयो बेनि थाखाय आं नोंथांमोना आपडेटखौ होनाय जाबाय।